Asno मा होनो लेजिस पिज्जा नामा बेयाव थांगासिनो नों जाया होमबा जानोसै लायनो ए थांनानै ओंखाम ओंख्रिसो संहरदो दा नों संहैबावगोन दा ए दखानाव थांनि साबोन लायनो नायना साबोन लायनो थांनि ओमफ्राय कलगेटबो गैयाना जेबो लाना फैनि आरोना थांनोसै लायनो बिनि उनाव दिनै सोरखौ लोगो मोनो दा नायलांबाय थादों नोंथांमोना क'क्राझारनि नाजारा फुङाव बिदि जायो दखान गंसेबो खुलियाखै नै कलगेटसो लायनो नागिरदोंमोन ओमफ्राय खुलियाखै दखानफोरानो गाइसमोन कलगेट लानि साबोन लानि बेनि उनाव रिंकि आब'खौ फन हरना नायनोसै मोनोना मोना मोनोबाथ' लोगो हमहैनोसै रिंकि आब'खौ दायो ओमफ्राय नोंथांमोननो देखायगोन आङो दिनै रिंकि आब'खौ लोगो मोनो ना मोना नायनोसै लोगो मोनगोन फन खालामगोन आं दायो कलगेट लाबाय दै लाबाय साबोन ब्रास लंपेन्टआ बेल गानाखै गलां जाबाय थादों गाइसमोन थांफिनसै मोखां सुनोसै दुगैनोसै बेरायलायनोसै दिनै क'क्राझारखौ लंपेन्टआ गथारसिलै एरसोनोबै नै बाके माबाना लाबाय थादों आं थाबायनानै रुमनिफ्राय ओंखारबाय जोङो दा ओमफ्राय टाउनाव बेरायनोसै दसे रिंकि आब'खौ फन खालामदोंमोन ओमफ्राय फनखौ रिसिभ खालामाखै दा माने उथियाखैसै नामा बियो सिखाराखैदां फुंनि दायो दसे उनाव आरो हरफिनबावनोसै ओमफ्राय लोगो हमगोन ना हमा बियो नायनोसै लोगो हमनो मोनो ना मोना क'क्राझार टाउन गाइसमोन फार्स्ट टाइम गिदिंनायखाय एक्साइटेडानो बेलेग होनलाय एकदम डेन्जार आरो गाइस फाइनेलि जोंना रिंकि आब'आबो लिंहरलायबाय आरोना थ' नोंथांमोननो रिंकि आब'खौ देखायनोसै आं नोंथांमोना नायलांबाय थादो आं माने क'क्राझाराव फार्स्ट टाइम बे फैनाय नालाय खनसेल' ओंखायनो आरो इसिबां गोजान खनले फैफिनबाय थाबाबो माने फैसाफ्रा बिराद खरसा जायो आरोना ओंखायनो जेनेबा आं नोंथांमोननो खनसे फैनायावनो आं गासैखौबो लोगो हमनानै जेनेबा देखायलांजोबनो सानदों आरो ओमफ्राय दा रिंकि आब'आ लिंहरदों जों दा लोगो हमैनि नायलांबाय थादों नोंथांमोना आं रिंकि आब'खौ देखायगोन नोंथांमोननो भिडिअ'आव नायदो ओइ ला आब'आ रिंकि आब'आ बेनो बे मास्कखौ खुवाबो खनसे थ' मायाव थांगोन दा औ थ' थांजायो गासिनो मा होनो लेजिस पिज्जा नामा बेयाव थांगासिनो ओमफ्राय मा बियो रेस्टुरेन्ट नामा बिदिनो रेस्टुरेन्ट रेस्टुरेन्टआव थांगासिनो नायलांबाय थादो दिनै रियेलाव नुफैबाय आं रिंकि आब'खौ फैनानै एकदम बेसेबा गोबाव जाबायमोन मेसेजआव हरबाय फनखौ हरबाय खनसे लोगो हमनो होनना दिनै नुफैबाय आरो रियेलाव बिराद मोजां नांदों गोजोननाय थाबाय लोगो हमफैनायनि थाखाय बेनालाय सुबिदा ओमफ्राय नै गाइस बेयावनो आब' सिगाङाव हाबबाय रेस्टुरेन्टआव नायलांबाय था मा बियो माबा सेन सारदों ना साफाना जायगाया बिराद मोजां जोङो बेयावनो फेस्टिभेलावनो एसे ओरैनो बेरायनो फैदों फेस्टिभेलाव ओंखायनोथ' नुदों गोरबो हिसाबै मायाव थायो आब'आ नैयाव जायगाया आङो बै मोनसेबो थाबाय बेलाय दिनै डिउटि गैयामोन ना थिसननानै दङमोन ओमफ्राय बे लोगोआ बेयाव मोनै जायोना बे आरो थांदों फैदों दिनैसो लोगो मोनखांनानै नायनो लुबैथारदों फन खालामनो
फैनोबाबो हाया बेयाव गोजान ना जायगाया गोजानाव फैया थांदोंना नों जाया होमबा जानोसै लायनो एसे ए थांनानै ओंखाम ओंख्रिसो संहरदो दा नों संहैबावगोन दा हारसिं संनानै जानाय ओमफ्राय बेरायनाय इथिं थांनाय फैनाय सोलाबानो खामानिफ्रा औ आरो डिउटियाव थांबालाय डिउटियाव ओमफ्राय बेयावथ' गाव आरो रुमाव फैबा संना जाफिननांगोन ना डिउटि जोब्बा डिउटि थांनायनि सिगां संना जालांबाय जोब्बाबो फैनानै संना जाफैबाय खबरफोरा मारै आब' दङ मोजाङानो होननांसिगोन आरो लोमजाया साजायालासिनो मोजाङै दंथ'यो साननैसो लोमजानानै हामबायनो बिराद हामदों न'आव थांदोंमोन आं बे समाव न'आव थांदोंमोन सानबा थाना फैदों आं भिडिअआवसो नायनानै मिथिबाय पिज्जा जादों जों पिज्जा ओमफ्राय नै आब'आ मा होनो कल्ड कफि लांबाय लोंबाय आं पिज्जा जानो बारा मोजां मोना जेबो जाखाला ओमफ्राय ओहो आं जेबो जाथ'ला दाबो ओंख्रिया बेदरसो जाखागोन नालाय औ मोजां फुङावथ' लांनो हानायबा लांजागौमोन जोंना माने हौवासा गैया हौवाया थैबाय आरो ओंखायनो एसे दुखु मोनजानो गियो आरोना जेबो नङा नाङा दे ओरैनो लांथारबाथ' जेबो होननाय नङा थेवब्लाबो मानो मालायखौ दुखु नांला थांला लोगो हमनो मोनबाय बेनो बिराद मोजां जोंनि थाखाय आं बेसेबा गोबाव जाखाबायमोन दा लोगो हमनो ओंखारबाय थानाया ओमफ्राय बेनिफ्राय दासो दे बेबायदिनो मा होनगोन फंबायनि चेनेलखौ नोंथांमोना अननानै सापर्ट खालामलायनानै होबानो जाबाय गावनि मानसि ओरैनोबाबो माने मोजां जाखायो फंबायनि भिडिअआ मोजां भिडिअ लाबोयो एसे गोजानावबो थांनाय नुयो आङो औ आरो जेसेबां हायो मोजां भिडिअ साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ लांबाय थागोनखौ आं आसा खालामबाय नाजानोसै नाजालांबाय थाथोंसै फंबाया थेंक इउ आब' थेंक इउ गाइस फैसाखौ जोंना रिंकि आब'आ होजोबसिगोन मा जाखो जों पिज्जा जाबाय ओमफ्राय मा बुस्थु बे एप्पल ग्रिन शेक नामा ग्रिन एप्पल शेक बेनो होजोबबाय आब'आ गासिबो फैसाखौ जोंनि फैनानै खरस खालामजोबना होबाय आरोना जोङो लोगो हमनो फैनानै जा खुबैगासिनो थाङो मानसिफ्रा उपाय गैया गाइसमोन आब'आ अननानै जाहोनाय नालाय जाबायबो लोगोबो मोनबाय बिराद मोजां नांदों आरोना लोगो मोननानै दसे रायलायबायबो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो गाइसमोन आं देखायबावनोसै दा लास्टआव खनसे नायदो नोंथांमोनहा आब'खौ ओइ जोंना रिंकि आब'खौ गारलांसै जोङो आं जासिगोन बाहेरायाव दं गाइस आब' नै मोजां मोनबाय आब'खौ नै जाहोबायबो जोंखौ दिनै बिराद जाना फैबाय बिराद जाहोआखै दाथ' 100K साबसक्राइबार जानायनि पार्टिबो होनो हाखायाखै नालाय जायखौ लोगो मोनो बिदिनो जाखिनो हायो जाहोसै आरोना जाबाय आरोना गाइस एसे ओमफ्राय दा जोङो थांनोसै नैनिफ्राय ओमफ्राय एनिथिं एमजे आदाखौ लोगो हमनो नागिरला आब'आ रायज्लायना होबाय दा थांनि एसे लोगो हमना फैनि एनिथिं एमजे आदाखौबो आब'खौ गालांसै दे आब'नाथ' मालाय जब दंखायो बेयावनो थाखागोन बियो गाइस थांसै जोङो बेनिफ्राय दे होमबा जागोन फट' लानि फट' लाना थांनि गाइसमोन फट' लानि दे आब'जों गाइस रिंकि आब'खौबो लोगो मोनबाय जोंखौ बिराद जाहोबाय आरो ना रिंकि आब'आ दिनै बिराद खुसि ओंखाम मोनजाखायाखै फुंनिफ्राय जाखायाखै नालाय लाख'नाला जोङो दोननाय जालांबाय खुसिखौ आयौ देन्जार फ्रि बिराद मोजां नांबाय आरो लोगो मोननानै नोंथांमोननो देखायबाय ओंखायनो जोंना जाहोना हरबाय नोंथांमोना मारै मोनखोथाय भिडिअखौ शेयार खालामदो लाइक खालामदो सेबना होदो भिडिअआ मावलाजोब्बाय नै गारियाव गाखोनायखाय जालायलै बे दिनै गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दे बाय बाय।